खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोख्रों बाथ्रा जाय गोरोन्थि मावगोन जाय जाख्ल'गोन बियो जेलाव थांखागोना रोखा थारैनो नंगौ बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जाख्ल'नायनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंबोदों आरो फिन आरोबाव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि जायफोर एबा जाय अफिसारफोरा एबा सरकारि अफिसारफोरा जाख्ल'नायजों लोब्बा थागोन बे जाख्ल'नाय लोब्बानिफ्राय माब्लाबाबो एबा बे रेहाय मोननाय नङा जे साजानिफ्राय रेहाय मोननाय नङा बेखौ बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बेखौ थांखिनानैनो बाथ्रा बुंदों जे जाय गोरोन्थि मावगोन जाय जाख्ल'गोन एबा जाय सरकारनि सोद्रोमाफ्रा अफिसारफ्रा गोरोन्थि मावगोन जाय जाख्ल'गोन बियो जेलाव थांगोना रोखा जागोन होननानै बाथ्रा बुंदों लोगोसे सोरबा अफिसारानो जा सोरबा सुबुङानो जाया मानो जों जाख्ल'नाय आरो आयेननि बेरेखा मावनायखौ एबा आयेननि बेरेखा मावनायखौ जों फोजोबस्रांनो थाखाय थांखि लादों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों बे समाव सिडिपिअ अफिसार सासे जेरै सुर्य बरुवा मुंनि क'क्राझार जिल्लानि जा सिडिपिअ सुर्य बरुवाखौ जाख्ल'नायनि दायाव बे समाव खानाय जाबाय बेजों लोब्बा लाखिनानै बे बाथ्राखौ थांखिना बुंदों जे जाय गोरोन्थि मावगोन जाय सरकारि अफिसारफोरा गोरोन्थि मावगोन जाख्ल'गोन बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिखागोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांखिना बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों এতিয়ালৈকে মোৰ তাত খুব তথ্যবিলাক অহা নাই তো মই অলপ পিছত ইয়াৰ ৰিয়েকশ্যনটো দিম আৰু সেইটো হ'বই লাগে তেনেকুৱা আগতো হৈছে তো যোনে ভুল কৰিব সি জেলত যাব তাত কোনো কম্প্ৰমাইজ নাই গতিকে ইয়াত কোনো দ্বিতীয় থট একো নাই যে যোনে ভুল কৰিব সি জেলত যাব CM ভিজিলেন্সে হওক CIDয়ে হওক বা যিকোনো গভৰ্ণমেণ্ট এজেঞ্চিয়ে হওক তাৰ দ্বাৰা তেখেতসকলক কৰিব লাগিব আমি কৰাপশ্যন আৰু যিটো ব্ৰাইবেৰী এই দুটা কালচাৰটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে লাগি আছোঁ আৰু সেই কাৰণে এতিয়াও কোনবা বিষয়া কোনবা জনে যদি তেনেকুৱা প্ৰেক্টিছবিলাক কৰি আছে তেখেতসকলে সাৱধান হোৱাটো উচিত এতিয়ালৈকে মোৰ তাত খুব তথ্যবিলাক অহা নাই তো মই অলপ পিছত ইয়াৰ ৰিয়েকশ্যনটো দিম আৰু সেইটো হ'বই লাগে তেনেকুৱা আগতো হৈছে তো যোনে ভুল কৰিব সি জেলত যাব তাত কোনো কম্প্ৰমাইজ নাই গতিকে ইয়াত কোনো দ্বিতীয় থট একো নাই যে যোনে ভুল কৰিব সি জেলত যাব CM ভিজিলেন্সে হওক CIDয়ে হওক বা যিকোনো গভৰ্ণমেণ্ট এজেঞ্চিয়ে হওক তাৰ দ্বাৰা তেখেতসকলক কৰিব লাগিব আমি কৰাপশ্যন আৰু যিটো ব্ৰাইবেৰী এই দুটা কালচাৰটো বন্ধ কৰিবৰ কাৰণে লাগি আছোঁ আৰু সেই কাৰণে এতিয়াও কোনবা বিষয়া কোনবা জনে যদি তেনেকুৱা প্ৰেক্টিছবিলাক কৰি আছে তেখেতসকলে সাৱধান হোৱাটো উচিত मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JID र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारी C सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन